हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि जासिहरग्रोबाय आरो दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे आंनि बे केम अफ्लाम इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनानै लाबाय। तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बनायनायनि मेन एजेन्डायानो जाबाय जोंहा बिथां एम राकेश ब्रह्म बिथाङा गासै रायजो राजानिसिम मोनसे खोथा फोरमायना होदों। तो बे खोथाखौनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। तो लोगोफोर जोंहा दा गोबां फुजा बायदिसिना फैगासिनो दङ। तो बिनि थाखायनो बिथाङा जानो हागौ बे बाम्पार अफारखौ होदों जानांगौ। तो बिनिखायनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय, अब्लासो नोंथांमोना बुजिनो मोनगोन। आइ बुंखागोन जोङो 75,000 नङा दिनैनि दिनाव जोङो 20 लाख कोटी थाखा जों फैगौ दिनाव होनो थांगासिनो दङ। गतिके 75,000नि सायाव जोंनि रायजो राजाया बिराद गोसो गैलिया। 20 लाख टाका करि जोङो 10टा सेल्फ हेल्प ग्रुपनो क्लास्टार खालामनानै होनो थांगासिनो दङ। आसाम में बीजेपी सरकार आने का बाद हम क्या क्या मिला। बेवहाय रायजोफ्रा बिराद इन्टारेस्ट आरो सेल्फ हेल्पफ्राबो दिनै लैहोर बे हाबाफारियाव बाहागो लागासिनो दङ। और मैं दावे से कह सकता हूं कि पिछले 15 सालों में एक भी आदमी भूखमरी से नहीं मरा। जोंहा माने होनाय खोथा माखासेखौ जोङो रोखायैनो माने मोगथां महर होनो थाखाय जोङो बेखौ मावनो थाङो। मुझसे हाथ मिला ले, गद्दार से दोस्ती नहीं। बेथ' खर'गाज्रि फाग्लानिनो बाथ्रा। राकेश ब्रह्मआ बै समाव जे हायार सेकेन्डारि फेल जानानै गुथा गान्जा सोबनानै जे खर'गाज्रि जादों, बे खर'गाज्रियानो दासिमबो हयथ' मोजाङै खाराखै, नंखायनो बेबादि बुंनो हागौ। तो लोगोफोर जोङो 75,000खौ सोर साबोसेया मोनखो आरो सोरा मोनखो? जों 75,000खौनो रावबो मोननो थाङाखै आरो जोंनि डिस्ट्रिक्टआवथ' आं रावखौबो मोननायखौनो खोनायाखै। तो जों 75,000खौनो मोननो थाङाखै, जोंनो आरो 20 लाख रां थाखा होबावगोन बिसोरो। आरो जोङो बे रांखौ मोननो गोनांब्ला जों मा खालामनांगोन, मा राहाजों मोननो हागोन, बेखौ बिथांमोनाथ' फोरमायनानै होनांगौ। ना बिथांमोना ओरैनो जानला मेला होसोख्रावनानैल' बुंबाय थायो, ना बिथांमोना खालि नंखाय बाथ्रा बुंनानै जों रायजो राजाखौल' फुस्लायनो नागिरबाय थायो। ना बिथां अमर सिंह ब्रह्म बुंनाय बायदिसो मार नामा बिथाङा? तो जों बिथांमोननि सायाव जोङो सानै हयैसो बिथांमोनखौ जोङो सापर्ट होनो नांसिगौ। तो लोगोफोर भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। नोंथांमोननि लाइक कमेन्टआनो आंखौ भिडिअ बानायबाय थानो थुलुंगाखांहोगोन। आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला गाहायाव साबस्क्राइब बटनाव थुनानै बेल आइकनाव थुना हो आरो अलाव क्लिक खालामना हो। अब्लानिया जेब्लायनो आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन, अब्लानिया सिगां नटिफिकेसना नोंथांनियाव सहैग्रोहोगोन।